खानाय चिनि TWF Khwai district ni जों तिनि जलाय तिसा बिसिओ कायसा बुसकांनि 26 तारिख जे लोकसभा जे संमारि अबन रगै जों तिनर कायसा पान्दा खलायचा बिलाय तंथताव बुफांतलाबो साखलामा आसुगै लोकरगबो अरने बुरुं बुरुं खाय फैलायचा एकाय जों ओ लोकसभाबो तांगै जों इंको पद्दबु बारा बुट दिनाना अबन तिनि सुक्रुबुइ जों सालायचा लोकरबो बर खाफुरजा का खानावै एकाकाय जतन खावा थनजा जे मार्जिन बुट बायखाय चिनि महारानी कृति सिंह देबबर्मा जों खोप्लाय खालायनायनि बागै ताय तिनर फाइमानजाक फैका चिनि बीजेपी नि रामचंद्र घाटनि मंडल नि जनरल सेक्रेटारी चिनि रंजित देबबर्मा नखबै चिनि TWF नि डिस्ट्रिक्ट नि प्रेसिडेंट चिनि ब्लक प्रेसिडेंट नखबै गोबां मानसिनि अजामार ताय चिनि जुन नि प्रेसिडेंट बबर दङ kay bini onno ko wona bin ti phangmai na tinoron panda bongkha kay जों खाख्लायो बुसकांनि को गोबां मा गावसभानि बिसिंग जलाय पिसानि लुकुरो थानाय विधानसभा संमारिबो जतनि गोबां तिप्रा मथानो बुद्धि कान्द्रस सिनो नरुय खोप्लाय खायका कay ताबो बुसकां सालोबो अ जलाय पिसा बिसिनि लुकुरो चिनि महारानी कृति सिंह देबबर्मानो खोप्लाय खालायनायनि बागै बर गोबां खा बुद्धिनाय एबं हामारिनि सामुंनो बुसकांगत लांनायनि बागै तिप्रासारनि कगनो दिल्लीबो सारिनायनि बागै बर गोबां बुद्धुय जिदिरिनाय kay aboni बागै तिनि जारा फायनाय देबाक ननो आनि खाकाहाम ते हामजांमा याफार ai tini जों काल कृष्णपारा स्कुल गाराव तिप्रामथा बीजेपी IPFP जे जोto आरो तिनि कायसा चिकनसा जों आसुगलाय पान्दा खायका Manjakha फायका चिनि 24 रामचंद्रगारनि बरम गोनां MLA Ranjit Debbarma ब्लक प्रेसिडेंट तिप्रामथानि ताखुक अलेन्द्र देबबर्मा तै जत आदं जुगसं ओंखाय जों तिनियो आसंलामा बेलाय तंथकलायका अब हायकेनो चिनि 24 रामचंद्रगार जों जत जागानो जत आमसायो जों गोथाम दल मिलाय अब हायके प्रचार खायनाय तिनि प्रचार बेले हामबाय बेलाय काहामखा ओंखाय मनि परेबो जों गोबां जागा प्रचार खायनाय जों आं आपिल खायनाय मसंगो तिप्राबासी तिचिनि रामचंद्रघाट नि जत तिचिनि पूर्व तिप्रा आसननि जे ताबो प्रार्थी कृति सिंह देबबर्मानो पदबो चिनो बुदिनान बांगै विशेष करे 24 रामचंद्रघाट विधानसभा केन्द्र चिन लुकुरनो जों कयना मसंगो पदबोबार सिम्बल तिप्रामथा खायनायबो IPFP खायनाय BJP खायनाय बादेबो जत CPM खायनाय कांग्रेस खायनाय खाजन ताकुक जों बुखसनो जों माबन बिसिंति कबना मसंगो जतनो चिनि दफा हामक्रायनि बांगै एलाका डेभलपनि बांगै पद्म सिम्बल बुद्धिवै खोप्लाय खायदि चिनि राज परिवारनि फेमिलिनि बरक चिनि राजानि थैनि बरक महारानी कृति सिंह देबबर्मानो पद्म सिम्बल लिवै खोप्लाय खायदि दिनै कबक जाव जतन हामबाय।